खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे गोथार सुनिबारनि मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोजों दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअआव बराय हरग्रोबाय। नै जोङो दा दंफैयो जोंनिनो फोरोंसालि एबा फोरोंग्रा थावनियाव। बे जाहैबाय थाइगिरगुरि गलाघाटआव आरोखि। दा गथ'फोरखौ नायनो हागोन नैबे खनाथिं दंजोबो गासिबो गथ'फ्रा रेडि दंसै। जोंहा सिफुंनि फोरोंगिरिया फैखाबाय। दा जोङो जानो गोनां नैथि मंगलबारनि माखासे रिहार्सेल होबाय थादों। थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो जोबजासिम आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। आरो जाय गोदान आंनि बे चेनेलाव बिथांमोना साबस्क्राइब खालामदो, जाहाथे इयुनाव नोंथांमोननि थाखाय जोङो मोजांनिफ्राय साबसिन हामसिन भिडिअ लाबोनो हायो। थ' भिडिअखौ जोङो जागायनोसै आरोखि।
बर'नि आगु धोरोम नैथि मंगलबार जोनोम साननि थाखाय जों माखासे दामनाय देनाय गथ'फोरखौ रिहार्सेल होगासिनो दङ। स' नोंथांमोना नायलांबाय था। जोङो बरायनायखौ लाग्रोदों, बिनिफ्राय जोङो आर'ज दामनायबो देखायगोन नोंथांमोननो। जोंहा माखासे दला खम जाना दङ, जों माखासे फिलाप खालामबावगोन, गैजोबा दला। थ' नोंथांमोना नायलां, रानिमोन दामगासिनो दं नोङै, सोरबा जाबस्रिं, सोरबा गावनि फेन्दायावनो दामदों, नोंथांमोना नायलां। एजा जोंनि दावगा हारिमु आफादनि आफादगिरि बिथाङा सिफुं सुदों, माखासे मेम्बारफोरा सोद्रोमाफोरा सिफुं सुफादों, लोगोसे केमेरा बानायदों। आरो दावगा हारिमुनिबो दङ जोंहा, गायकआ जिरायनानै दङ, गायकआ जिरायनानै दङ, एजाबो दङ।